नैबे फरेस्टफोरा रेस्किउ खालामगासिनो दङ। बे फरेस्टारफोर थायो आरो बे न'आव नायबानो जायो समायना नुदों। सिगां थांनो मोनोमोन नाथाय दा बेखौ बारनो मोनला। दा बिसोर थांबाय नै। सिगां बे मोनसे दैमा दंमोन बेखौ बारलांनो मोनोमोन आरो ना बैसिम मोनोमोन मासिम सिगां मा होनो आलाबारिसिम मोनोमोन आरो दाथ' मोनला। दा बेनो टेपानालायावनो लास्ट। बेखौ जों टेपानाला होनो। बेहा मोनसे दैमा दं दै बारजुमग्रा। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो आं दंफैयो नैबे भुटान बर्डार। बेहाय जों गामिनि बारा गोजान नङा। जों गामिनिफ्राय 7 किल'मिटार बा 8 किल'मिटार जागोन। जों दा बेहाय दंफैयो मानोना भुटाना खुलिबाय। दा जों नोंथांमोनखौ बर्डारसिम लांगोन, गेटसिम लांगोन। बे जाबाय हाजो, नायबानो जाबाय नै एखैजा भुटाननि हाजो दङ आरो लोगोसे नै बेखैजा जों गामिनि हाग्राफोर दङ। बे एसे सिगाङाव दावथारा दङ। ओमफ्राय बे गासिबो हाग्रा गोजा आरोना। बेहाय मैदेर ओंखारगोन, सिंह ओंखारगोन, मोसा ओंखारगोन, दावमासार ओंखारगोन, बायदि बायदि रोखोमनि जिब जुनारफोर दङ बेहाय। बे जाबाय फार्स्ट ब्रिज। बे माने मैदेर थांग्रा थांलाय फैलाय बे दलं सिंजों मैदेरफ्रा थांलाय फैलाय खालामो ना, थांलाय फैलाय खालामो बेजों मैदेरफोरा। दा मैदेरानो जा जियानो जा जुनारफोर थांलाय फैलाय खालामो आरोना बेहाय। बे जाबाय फार्स्ट ब्रिज आरो बे एसे सिगाङाव दङ सेकेन्ड ब्रिज। जों दा बेखौनो खोन्थाहैगोन। जों गेटसिम थांगोन। अब्ला जों जेबो गोबाव खालामालासिनो बेनिफ्राय जोङो थांसै डाइरेक्ट गेटसिम। बे जाबाय सिसिबि केम्प। नैबे जाबाय स्टेडियाम। बे फुटबल खेला जायो दावथारानि। ओमफ्राय बेनिफ्राय हाग्रायानो हाग्रा गोजा आरोना। नैबे फरेस्टफोरा रेस्किउ खालामगासिनो दङ। बे जाबाय फरेस्टनि जोंनि इन्डियानि बियो, जोंनि आसामनि बा बिटिआरनि। बे फरेस्टारफोर थायो आरो बे न'आव नायबानो जायो समायना नुदों। नैबे ट्राकआ लाइन जानानै दङ। नै ट्राकफोरा लाइन जानानै दङ। बेनो जाबाय भुटान गेट। बेनिफ्राय जोङो पारमिसन लायाबा हाबनो मोनला। बे जोङो पारमिसन लानांगोन आरो अब्लासो जों हाबनो मोनगोन। बेनो जाबाय भुटान गेट। सिगां बे मोनसे दैमा दंमोन बेखौ बारलांनो मोनोमोन आरो ना बैसिम मोनोमोन मासिम सिगां मा होनो आलाबारिसिम मोनोमोन आरो दाथ' मोनला। दा बेनो टेपानालायावनो लास्ट। बेखौ जों टेपानाला होनो। बेहा मोनसे दैमा दं दै बारजुमग्रा। बै सिगाङाव दुगैनो मोनोमोन। दा नै लाइन जानानै दङ मानसिफ्रा। ओमफ्राय नोंसोरो बेरायनो फैदों जाहैबाय। ओमफ्राय बिसोर जाबाय भुटाननि आर्मिफोर पुलिसफोर। बेबायदि नुथाय आरोना। नै गेटखौ नायबानो जाबाय। नै हाग्रायानो हाग्रा गोजा। ओमफ्राय नैबे बे जाबाय भारत जाहैबाय। बे जाबाय भुटान। लोगोफोर दा जों सफैबाय नै भुटान बर्डार। बेनो जाबाय भुटान गेट। बेखैजा नै माखासे पुलिसफोर दं, आर्मिफोर दं। दा टाइमा जाबाय बेलासिनि 3:30 रिंगा। बिसोरो 3:30 रिंगाबाथाय हाबनो होआ। बिसोरो 2:30 रिंगानिफ्रायनो बा 2:30निफ्रायनो बेहाय हाबनो मोना आरोना। नोंथांमोना बेनि सिगां फैनांगोन। बे हाबनोबाथाय 12टा 1टानि सिगां मोनफैनांगोन बा 2टानि सिगां मोनफैनांगोन। अब्लासो नोंथांमोना बे हाबनो मोनगोन। जेब्ला 2:30 जायो अब्ला बे हाबनो मोना। दा बिदिनो थासारि नै बिसोर नै थांना फैखांबाय बिसोर दा। ओमफ्राय बेबायदिनो थासारि आरोना। दा बिसोर दा जोंखौ हाबनो होला। जों दा हाबनो होनना फैखायाखै मानोना जों गामि खाथिनिखा। जों उनावबाबो हाबनो हागोन। जों गाबोन सबनियाबो हाबनो हागोन। नाथाय गोजान गोजाननि मानसिफोर फैदों। दा पाठशालानिफ्राय फैदों, सोरबा सोरबा बरपेटानिफ्राय फैदों। बिसोर हाबनो मोनाखै मानोना बिसोर दा लेट जाबाय। नै दानिसो दंफैयोमोन गारिफोर। नोंस्रा देखायबानो जाबाय केमेरामेना। नै बिसोर दा हाबनो मोनाखै। बिसोर हाबनो मोनाखै आरो दा बै ट्राकफोराबो हाबनो मोनथ'वाखै आरो बिसोर गाबोनसिम नेनांगोन। जुदि थांनोबाथाय गाबोन फुङाव हाबनो मोनगोन आरो। ओमफ्राय बेलासियाव हाबनो होला मानोना बे एन्ट्रिया माने
बेलासिनि 2:30निफ्रायनो क्लस जायो बेबायदिनो थासारि जागासिनो दं दासान्दि मानोना दासान्दि एसे सिगांनिफ्रायनो बिदिखा सिगांबो बेसेनिफ्राय हाबनो मोनामोनलाय 3:30निफ्राय हाबनो मोनामोन ना सिगां 3:30निफ्राय हाबनो मोनामोन कर'ना भाइरासनि सिगां ओमफ्राय दा 2:30निफ्राय हाबनो मोना जाहैबाय बेबायदिनो थासारि जागासिनो दङ माखासे नुथायखौ नोंथां नेगासिनो देखायगासिनो दङ बेबायदिनो थासारि दा अब्ला जों बेहाय बारा गोबाव थाला जों बेनिफ्राय थांनोसै आरो दा जोङो फैफिनबाय जों दा नै जेबो स्टार बन्द आरोना जोंहा नै स्टार बन्द जोंनिया ओमफ्राय जों दा थांगासिनो दं नै बे स्टार होनायनि गोनांथियानो गैया माने स्टार होआलासिनो जों थांनो हायो प्लेन थांबाय थायो नायबानो जाबाय नै दा जों मथा मथि 80 स्पिडआव दं 80 स्पिड जोंना मिटारा बया जानायसै